Ani sendalalah. Nei, bathroomफोराबो गंसे गंसे दंखायो आरोना ब्लग भिडिअ नैलै नै थोरसि सुगासिनो नानि फै हाय गाइस माब्ला मा खालामगासिनो दं न स गाइस आं दिनै रुम सोलायबाय आरोना माने कम्पानिखौनो सोलायबाय जों सिगां थानाय कम्पानिया एसे माने प्रब्लेम जानायखाय आं सोलायबाय आरोना ओमफ्राय रुमाबो दा थानाया साबसिन आरोना ओमफ्राय जों बै नुयोना बैया मोजाङै सिनायहराखैलै मोदा दा नुदों र' आं बाहेरायाव थांना देखायगोन बैयाव खामानि जागोन आरो जोंना ओमफ्राय सिगां थानाय रुमा थांगासिनो र' सिगां थानाय रुमा बिदि माल लोंग्रा गैयामोन आरोना दा नै माल लोंग्रा जाबाय ओमफ्राय नै सिगां थानाय रुमा नै फांखाबो गैयामोन आरोना बिदि फांखा ओरै फांखाबो मोनबाय दा थानायाव ओमफ्राय रुमाबो साफाथार आरोना गोदान ओमफ्राय चार्जार बर्ड सोग्राफ्राबो बिराद दङ जेवजेवथार रुमाबो नै थाग्रायाबो साफा ओमफ्राय अरदाबफोराबो दै गारग्राफ्राबो खाथियाव दंजोबो आरो नैलाय नैयाव जोङो ओंखाम संगोन आरो बेयाव ओंखाम संगोन ओमफ्राय नैयाव नै दै गारग्रा नै गोथौआ बेयाव दै गारग्रा आरो स' गाइस आं बिराद इन्टारेस्ट मोनदों आरोना कम्पानि सालायनानै रुमा गोदान मोजां आरो खामानिखौ दहाय हाबना नायबाय माबायदि सोलियो बिराद मोजां आरोना बारा रायलाबाया सुपारभाइजारफ्राबो माने मोजां आरोना सासेल' सुपारभाइजार सासेल' बिराद बरिया सिदा मोनब्रै आरोना सिट मोनब्रै खामानिया सिदा मोनब्रै ओमफ्राय बे सिट मोनब्रैयाव जों खामानि मावगोन आरोना नै जों बेयाव माने मालिक आरोना किटचेननि बे जाहैबाय किटचेन आरोना ओमफ्राय नैजाय उनथिंजाय जाहैबाय जोंनि बे थाग्रा रुम आरोना उन्दुग्रा बेखिनिया थाग्रा रुम जाहैबाय आरोना ओमफ्राय नैबे किटचेनाव नोङो हिटारबो सलायनो हायो ओंखाम संग्रा हिटारा बे नैबेयाव नै इउज खालामनो हायो हिटारा बेयाव इउज खालामदो ओमफ्राय नै ओंखाम संदो ओमफ्राय नैथिं सामान दोनदो आरोना माल बिदिनो मैगं थाइगं बायदिसिना दोनजायो आरोना बिथिं माइरं बायदिसिना माइरं बस्थासे लाबोखादोंमोन ओइ फुराना कम्पानिनिफ्राय बे माइरं बस्थासेखौ आङो फैसाखौ लाबोआखै आरोना कम्पानिखौ फैसा लायनो थांफिननांगौ गाबोननिफ्राय डिउटि मावगोन जों डिउटियाव मा खामानिखौथ' माने एखेयानोसै खामानियाथ' ओमफ्राय एसे साबसिन मोनदों आरोना माने बाजारा सासेल' नालाय खामानिखौ एसे साबसिन जाबाय बायदि मोनदों आरोना रायलाबायग्रा बारा गैया जायो माने सिगां थांनायाथ' बिराद बाजार दंमोन बुरजाथार बाजारानो एकदम खिथु खिथु थाफाखायो होनजायो भिडिअ बानायदों मानो आंनि सेन्देलालाय नै बाथरुमफोराबो गंसे गंसे दंखायो आरोना ब्लग भिडिअ नैलै नै थोरसि सुगासिनो नानि फै फै गेलेबाय थायो नामा दैजों फै ओइ दाउ गग' नायनो फै दाउ फै फै खुरैखौ लालाय खुरैखौ नानि दे थाबाय बारा जाया होनलाबो बिदि नै गासिबो जायगाफोरखौ नायनानै ला आइ नै सिदा जाजोबथ'वाखै आरोना ओइ सिट मोननाया जाजोब्बाय ओमफ्राय सिदा ओइ गोथां थिं गोथां नुदोंना बेयाव जाबाय आरोना बेयाव खामानि सोलिगासिनो ओमफ्राय नैयाव मोननै दङ मोननैया जाथ'वाखै मोनब्रै जागोन आरोना उनाव गासै ओमफ्राय दा मोननैया जाबाय सिदा ओमफ्राय मोननैया जाथ'वाखै नै गाइस जायगाफ्रा मोजां जायगाफ्रा सिनारिफ्रा मोजाङानो एसे हाग्राबारि आरोना नै इयो बाथरुम बै नुदों इयो गंसे गंसे बाथरुम ओमफ्राय नै इयो रुम गंसे गंसे बे रुमा मोनसे बाथरुमाबो मोनसे बाथरुम मोनसेबाथाय रुमाबो मोनसे दंखायो आरोना बिराद बरियाथार ओमफ्राय बेयाव मानसिफ्रा गासिबो थाजोबो आरोना ओइथिं थायो माखासे ओइथिंजाय खनाथिं ओइ बे खनाखै माखासे मानसिफोर थायो इयाव फुल जाजोबना दं मानसिया ओमफ्राय बेयाव दा न'निल' दं आरोना न'नि फेमिलि बिराद दुस्थ'थारलै बियो नानि फै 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 आयु ओइनो मानसि खामानि गबाय फै खुरिया हर खुरिया आयु मासि दुस्थ'लै नोङो Mami jadi lah, mami apa sih? Light, pangga. Coba sang mana? Mabai di kamar rasuli yang mana yang berpokok lambat anda kita dah. Ambil next video dulu kemudian please subscribe kamu nak mana? Coba sana sasi disturb kamu guys ini berarti coba next video dulu. Bye bye. Subscribe kamu, bye bye.